बेबायदों बिनिफ्राय खामानिफोरखौ फोजोबजोबनानै दायो गिर्जायाव थांनो ओंखारबाय दिनै सानडे नालाय ओमफ्राय आं थांनो रेडि जाबाय आरोना ओमफ्राय आं गिर्जायाव थांना फैनानै मा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं दायो गिर्जानिफ्राय फैबाय ओमफ्राय आं दायो माबा जाग्रोना लानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो नै आं दायो बेखौ जाग्रोना लानोसै मेगि ओमफ्राय गाइखेर ओमफ्राय दावदै लादो ओमफ्राय जों दायो जाग्रोना लानोसै लोगोफोर आं दायो जाखांबाय ओमफ्राय जाखांनानै बेफोरखौ सुनानै आरो ओंखाम संलायनोसै ओमफ्राय दिनैनि व्लगखौ बेखिनियावनो फोजोबथ'नाय जाबाय नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन